जिबायदि काउन्सिलखौ लानानै जों दा सालायगासिनो दं जोंनि बिटिआर बा बड'लेण्डखौ बेयो जोंनि थाखाय साक्सेस नङा मोजां नङा माने जों बेयाव लाब गैया जोंहा जेबो मुलाम्फा गैया। बिटिआर फैबाय बिटिआरआबोथ' बिसोरथ' थाङै दा गाज्रिखौ बुंथावा जायखिया मोजां नङा आरो सालायनायफ्रा। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नायदों बेयो जोबोद इन्ट्रेस्ट आरो बेखौ आङो उइथ प्रुफ होनो थांगासिनो दङ। थारैनो रायजो राजा आरो गेजेर खलबनि दैदेनगिरि आरो सिगांनि दैदेनगिरि आरो बर्तमाननि दैदेनगिरि बिथांमोनाबो प्रमद बर' सारनि सासन खुंनायखौ मोजां मोनथारला नामा? दिनै बेनि सोमोन्दैनो दामाखा सावरायगोन। रायजो राजाफोरल' नङा दैदेनगिरिफ्राबो प्रमद बर' बिथां सारजों थगायजादों रोखा रोखा। दा बेखौ आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन उइथ प्रुफ। स' गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि जिबि ब्लग चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। बाथ्राया खुब सिरियास। रायजो राजाफोरखौ थगायनायाबो बिराद गिदिर मोनसे प्रमद बर'नि लाख'नो हायि बिराद गिदिर सेर फाथरजों सुख'नो हायि मोनसे बिराद गिदिर अजन बियो बिराद गिदिर भुल। बेजों लोगोसे बर्तमाननि दैदेनगिरि आरो गेजेर खलबनि दैदेनगिरिफ्राबो प्रमद बर' सारजों रोखा रोखा थगायजादों। लोगोसे आगुनि जायफोर सेनियर मस्ट सेनियर दैदेनगिरि बिथांमोनखौबो प्रमद बर' बिथाङा थगायनायाव फावसायाखै। बिथांमोनाबो रग' रग' थगायजादों। रायजो राजा प्लास बर्तमान गेजेर खलब आरो सेनियर सिगांनि आगुनि दैदेनगिरि बे मोनथाम खलबनि दैदेनगिरिफ्राबो थगायजादों। जाय बादि हप्स एन्ड एसपारेसन आसा होदों सिमां होदों दैदेनगिरिफोरनो रायजो राजाफोरनोथ' दे दोनथ'दो, दैदेनगिरिफोरनोनो गावनि सेनियर लिडारफोरनोनो जाबादि खोथा होदों सानदोंमोन सेनियर लिडार बिथांमोनहा सारमोना मस्ट सेनियर लिडार सारमोना जे प्रमद बर' सारा जे मोनसे बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायफिनबाय, जांख्रिथायारि लामाजों फैनाय, गोसोआव थैयाव बड'लेण्डखौ सोनानै सोमावसारनाय, बिथाङा मालाबाबो न' कमप्रमाइस, बिथाङा मालाबाबो भारत सरकारजों कमप्रमाइस खालामनाय नङा बड'लेण्डनि अनगायै। बड'लेण्ड नङाबा बिथाङा कमप्रमाइस खालामग्रा दैदेनगिरि नङा। बेखौ बयबो फोथायदोंमोन सानदोंमोन रायजो राजाफ्राबो दैदेनगिरिफ्राबो। नाथाय फैयै फैयै नुबाय बिटिआर सान्थि सुक्ति एग्रिमेन्ट खालामनानै जों दा बबे थासारियाव थानांखो। लोगोसे जे सुक्तिखौथ' जाबाय बड'लेण्ड नङाबाबो खालामबाय जे दा बेजोंनो ट्रेन्जिसन आपग्रेड जालांनानै मोनसे मुलाम्फा बड'लेण्डनि हमलेण्डनि एसे फिसासिनाव बेनि उनाव नेक्स्टआव हमलेण्ड जाहैनाय बे लाइनजों फैगोन नामा बेखौ गोदोनि दैदेनगिरिफ्रा आगुनि दैदेनगिरिफ्रा सानदोंमोन। नाथाय जिबादि सान्थि सुक्ति खालामनानै प्रमद बर'आ जिबादि बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड ओनसोलखौ गाहायाव लांबाय बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां। जायनि जाहोनाव सेनियर मस्ट दैदेनगिरि बिथांमोना दुखु मोननानै मा फोरमायदों जोबजासिम नायलांदो आरो जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। जोंनि दा गोदानै जों जावरिखांनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जिहेतु जोंनि गोदोनि जि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन बे सिमांखौ जों दासिमबो जाफुंहोनो हायाखै। बेनिखायनो बे सिमांखौ जों मोगथां महराव जाफुंहोनो साननानै जों नै दा बोरायदोंब्लाबो बोराय बैसोब्लाबो जों जावरिफिननो बायध' जाहैदों। माबोरै होनना बुङोबा जों जिबायदि काउन्सिलखौ लानानै जों दा सालायगासिनो दं जोंनि बिटिसि बिटिआर बा बड'लेण्डखौ बेयो जोंनि थाखाय साक्सेस नङा मोजां नङा माने जों बेयाव लाब गैया जोंहा जेबो मुलाम्फा गैया। बोख्लायनाय ओमफ्राय आरो बेखौ सिफायफिननाय बेफोरबायदि पावार थाजोबो। बेनिखायनो जों फुल प्रेजेक्टखौ नांथारगौ। फुल प्रेजेक्टखौ मोनागौ माने जों जिराया। बे थांखिखौ जों लानानैनो दा गोदानै ओंखारफिननाय जादों। ओमफ्राय जोंनि मुङा जाहैबाय अल बर' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन जों मुं लादों। जों एक्स भलन्टियार फर्सखौ लानो बायध' जाहैदों। मानो होनबा लिड खालामनायाव जोङो थाफिनबाय। बे हिसाबै जों बेखौ लानाय जादों। रायजो राजा जाहाथे बेखौ भुल साना, जाहाथे रायजो राजाया आरो जोंनि माबायाव प्लेटफर्माव फैनानै जाहाथे गासिबो फैयो जोंखौ अकल गोदोनि एक्स मावग्राफोरल' होननानै जाहाथे साना, जों बेखौ गुरैयै खावलायहरो। जाहाथे मोनफ्रोम गामिनिफ्रायनो मोनफ्रोमबो जायगानिफ्रायनो जोंजों जाहाथे हेफाजाब होयो। ओमफ्राय जों नन पलिटिकेल हिसाबैनो जों ओंखारदों। बे हिसाबै बयबो जाहाथे जोंजों हेफाजाब होयो। मारै होनना बुङोबा जों ओरैबायदि बुंनो लुबैयो पलिटिक्सखौ नाङा नङा नांगौ, नाथाय पलिटिक्सनि माबाफ्रा प्लेटफर्मा बे आलादा। जों बिथांमोनहा जिहेथु
अलरेडि माखासे सुक्तिबो खालामबोखांबाय नालाय बिथांमोना दा बिफिननोबो हाला ओमफ्राय बिथांमोना गोख्रोङै बर'नि जानानै खामानि मावनो हाया एज ए होल दा माने गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावनांगौ जाना फैयो बेनिखायनो जोङो नै बर' हिसाबै जोङो एसे गोख्रोङै जों ओंखारफिननो लुबैनानै जों बेखौ आरो जों बर' गोजायै ओंखाराबा रावबो हेफाजाब होखाया बेखौ साननानै बे नोजोरखौ बोनानै जों बे थांखिखौ लादों ओमफ्राय जोङो बे हाबाफारिया जोंना सोलिगासिनो दङ दाख्लैबावै जों दिल्लीयाव थांना फैबाय दिल्लीयाव जों गासै 6था मेम'रेन्डाम होबोदों 6 जन गासै मिनिस्टारफोरनो जों होबोदों जों फेस टु फेस जोङो जोंहा जुवेल अराम ट्राइबेल मिनिस्टार बिथांनो जों फेस टु फेस रायलायदों ओमफ्राय ल' मिनिस्टारजों जों फेस टु फेस रायलायदों बिथांमोना जोंनो ओरैबायदि मोजां मोनसे माबा होदों सुबिदा होदों बा बले जों खाबु होदों आरो जोंखौ हेफाजाब होनो होननानै बिसोरो वार्ड होदों बे हिसाबै जोङो फ्राय जों जुदि आवगायबाय थायोब्ला जाफुङैनि खुनु खोथा गैया रायजो राजाया जोंजों थानांगोन मारै होनना बुङोबा जोंनि अर्गानाइजेसनजों खोथा गैया जोंनि बर' हारिया गोदो गोदायनिफ्राय जिबायदि बड'लेण्डखौ बिबोबाय बे बिराद दिले जाबाय बिराद गोबाव जाबाय जों मोनबोआखै नाथाय अलरेडि दस्रा स्टेटफ्रा अलरेडि क्रियेट जाबोजोब्बाय मोनखांजोब्बाय दा बे बाथ्राखौनो दस्रा मिनिस्टारफ्राबो मिथिगौ बिथांमोनाबो दुखु गुलायबावदोंसो बे बाथ्राखौ लानानै जों बिराद गोजोननाय मोनदों बेनिखायनो जोंजों हेफाजाबाव थागोन माखासेया बेनिखायनो जों दा खारबाय थानांगौ जोंनि खारनायखौ हेफाजाब होनो थाखाय रायजो राजाया जाहाथे फाइनान्सियेलिबो आरो देहाजोंबो जाहाथे हेफाजाब होयो ओमफ्राय जाहाथे जोंजों मेम्बार हिसाबै जाहाथे गासिबो सरजाबफैयो जों बेखौनो गुरैयै नैबे बोसोर गोदानाव नैबे आरो मागो दमासिनि समाव जोङो बिराद गंग्लायै जों बयखौबो खावलायहरनानै आं बेखिनिखौनो बुंथिनानै होनाय जाबाय रायजोनिसिम माखासे सम नोंथांमोना जिरायनायनि खार'ना मा जों जिरायनायनि खार'ना बेनो जाहैदों जिहेथु जों आसा खालामदोंमोन मा हयथ' मोजां फिथाइ फैगोन थाङै थुङै नै बिटिआर फैबाय बिटिआरआबोथ' बिसोरथ' थाङै थुङै दा गाज्रिखौ बुंथावा जायखिया मोजां नङा आरो सालायनायफ्रा जों गासिखौबो जों मोजां होननानै बुङा जों काउन्सिलखौ जाय सालायगिरि बिथांमोना सालायबाय थादों खिन्थु काउन्सिलखौ जोंनो नांगौबो नाङा बर' हारिया काउन्सिलखौ नाङा होनना बुंनायानो मोजां गासिबो जों बेखौनो आसा खालामो माबायदि नोंथांमोना संग्रामखौ जों खालामगोन जों डेम'क्रेटिक भाबै खालामगोन जोंनि संग्रामा जों नन भायलेन्ट जागोन बेयो एकदम पियरलि नन भायलेन्ट जों बेखौ जों गोदोनि बायदि टाइपै जों हाया बेयाव आर्मस एमिनेसन बे सिस्टेमा आजिखालि गैला जों बिदि मडेल जों खारा जों जास्ट रायलायनाय टक ओमफ्राय मेम'रेन्डाम होनाय मालाबा धरना होनाय हयथ' रायजो राजाखौ एसे माबाखौ लाबोनो थाखाय जों धरनाखिनिखौ होगोन नाथाय बांसिनै जोंना 1 नाम्बारावनो थागोन फेस टु फेस सावरायहैनाय डिसकासन खालामहैनाय जों जाय मिनिस्टारखौ लोगो हमनांगौ जों लोगो हमहैनाय बेखिनि खामानिखौ जों 1 नाम्बारावनो लाबाय थागोन बे समाव धरना लागोन नामा नोंथांमोना जों धरनाखौ जों स्टेटआव जों लानो हायाखै स्टेटआव जों लागोन मोनबेसे जिल्ला दिनै बेबायदि जोंनि जिल्लायाथ' गासिबो जोंनि बिटिसिनि बिटिआरनि आन्दाराव जेसेबां दङ गासिबो डिस्ट्रिक्टआनो जोंजों दंजोबो दा अलरेडि दाखाजोब्बाय जेरै हमना ला क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर ओमफ्राय जोंहा उदालगुरि ओमफ्राय प्लास जोंजों फैफादों कामरुप मेट्र'आ जोंजों बर' कामरुप मेट्र' समाजा जोंजों माबा आरो एक्स भलन्टियार फर्स बिसोर आगोलनिनोखा जों हेफाजाब होखादोंमोन बिथांमोनाबो जोंजों हेफाजाब होनानै दं स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं